आन्डार 13 एबा 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनाय बे जोलुर बादायलायनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2 अक्ट'बर खालारखालिनिफ्राय सनितपुर जिल्लानि बातासिपुर मिलन गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जागायदोंमोन। दा बेनिनो दिनै ब्रैथि सानाव आगान होबाय एबा दिनै जोबथि सान। बे आन्डार 13 एबा 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायखौ 4 जनाव बाहागो खालामनाय जादों। बेनिनो मोनसे जनखौ नैबे सनितपुर जिल्लानि बातासिपुर मिलन गोजौ फरायसालियाव खुंनाय जादों। बेनिनो दिनै जोबथि सान। बेवहाय उदालगुरि जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लानि गेजेराव दायो जोलुर बादायलायनाया जागासिनो दङ। मोननैबो हानजाया नारा नाथा बादायलायबाय थानायखौ जों बे समाव नुनो मोनदों। दा बेनि गेजेरजोंनो जों मिथिनो लुबैगोन दिनैनि बे जोलुर बादायलायनायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सासे नेहाथारि बिथांनिफ्राय जोङो दिनैनि जि फुटबल गेलेनाय बादायलायनाय बेनि सोमोन्दै गुवारै मिथिनो नाजागोन। दिनै नैबेयाव जि बि जननि फुटबल बादायलायनाय बे जोबथा गेलेनाय बादायलायनाया सोलिगासिनो दङ। बेनि गेजेरजों नोंथाङा मा फोरमायनो सानो? दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि आरो नोजोर बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखि, बे मावथांखिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो बिथिंखौ नोजोर बोनानै मोनफ्रोमबो बिथिङा जिहेतु जोङो बर' हारिया जौगासार जानांगौ, दा बे बिथिंखौनो गेलेनायनि बिथिङावबो जों बर'फ्रा जे गेलेनो मोजां मोनो, गेलेनाय बिथिङाव जोङो दावगानाय, जोङो आखा फाखा जानो हायो आरो बे गेलेनायनि गेजेरजों जोङो बर'फोरखौ इस्टाब्लिस खालामनो हायो। दा बे थांखि आरो नोजोरजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि, बे मावथांखिनि गेजेरजों बे 13 बोसोर बैसोनि सिंनि जि जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायखौ होदों। दा बेवहाय जोङो बे बादायलायनायनि गेजेरजों नुनो मोनबाय जोंनि बर' हारिनि गेजेरावबो उन्दै 13 बोसोर बैसोनि सिंनि गथ'साफ्रा खोब मोजाङै फुटबल गेलेनो हायो आरो बेबायदिनो जोङो दिनै बेवहाय सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बातासिपुरनि मिलन गोजौ फरायसालिनि जि गेलेग्रा फोथार, बे गेलेग्रा फोथाराव जोङो नुबाय बेवहाय गासै 4 जिल्लानि गेलेगिरि बिथांमोना बाहागो लादोंमोन। बे 4 जिल्लानि गेलेगिरि बिथांमोननि गेजेराव जोङो नुबाय खोब मोजां गेलेगिरि दङ। जोङो बेनिफ्राय मोनसे मिजिं थिनो हायो जे नैबे बि जनाव गेलेनाय 4 जिल्ला, बे 4 जिल्लानि गेजेराव जोङो सिगां समाव जेरै दुर्गा बर', हलिचरन नार्जारि बिथांमोन बायदि नैबे 13 बोसोर बैसोनि जि गेलेगिरि, बे गेलेगिरिफोरखौ जोङो मोननो हागोन आरो जोंनि माने बर' हारिया बेबायदिनो हलिचरन मोननि जि जाफुंसारनाय, बे जाफुंसारनायजों जेरैबायदि माने मोनसे हारिया माने सिनायथि जादों, थिग बेबायदिनो नैबे 13 बोसोर बैसोनि सिंनि जि गेलेगिरि बिथांमोननि गेजेरजों आरो बांसिनै जोङो सिनायथि होनो हागोन, आं बेखौ मिजिंथियो। नोंथांमोना नैबे जि दिनैनि गेलेनायाव जि बादायलायनायाव जाय देरहागोन बेखौ नोंथांमोना बबेयाव गेलेहोनाय? बेवहाय दिनै जोङो क्वार्टार फाइनाल, बेवहाय दिनै क्वार्टार फाइनालाव बिश्वनाथ जिल्ला आरो उदालगुरि जिल्ला बे मोननै टिमनि गेजेराव जादों। बेवहाय उदालगुरिया दासिम 5-0 गलाव देरहानानै दङ। दा नेक्स्ट जोङो फैबाय थानाय समाव सेमि फाइनालखौ जोङो धेमाजि जिल्लायाव जागोन। बे धेमाजि जिल्लायाव बिथांमोना गेलेगोन सेमि फाइनाल। गेलेनानै जाय हान्जाया देरहागोन बिसोरनि थाखाय बान्थाखौ नोंथांमोना जाय बिथांमोना फाइनालाव चेम्पियन जागोन, देरहागोन, बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोननो नोगोद 50,000 रां बान्था होगोन। बेनिफ्राय ट्रफि थागोन आरो जाय माने रानार्स आप बिथांमोननो 30,000 बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादा बान्था होनाय जायो। खायसे हान्जाफोरा जि गेलेनानै जेनलांबाय, खायसेया देरहाबाय, बे हान्जा देरहानाय जेननायफोरनि गेजेराव नोंथाङा बेथ' जेननाय आरो देरहानायाथ' थाखायो। दा बेयो मोनसे एक्सपिरियेन्स। जाय हान्जाया दिनै जेनलांबाय, बै जेननायनि गेजेरजों नैबे खेलनि गेजेरजों बिथांमोना साननानै लानांगोन जों आरो बिनिख्रुइ साबसिन गेलेबावनांगौ दङ। जोङो जोंनि टिमनिख्रुइ साबसिन गेलेगिरि बिथांमोना गेलेनायनि खार'नाव जोङो दिनै जेनबाय, बिथांमोना बेखौ साननानै लानांगोन आरो जाय देरहाग्रा, बै देरहाग्राफोरनि गेलेनायखौ नायनानै बिथांमोना माने बिनिफ्राय टेकनिकफोरखौ सोलोंना लानानै नेक्स्टआव आरो बिनिफ्राय साबसिन गेलेनो हागोन, बिथांमोना बेखौ साननानै लानांगोन। नैबे गेलेनायाव ओनसोलनि रायजोफोरजों लोगोसे मेलेमजिबि बिथांमोना गोबाङै मैखोमै बाहागो लानायखौ बेनि सायाव नोंथाङा माबाफोर बुंगोन? खोब गोजोननाय मोनदों। बे सनितपुर जिल्लानि नैबे बातासिपुरनि जि ओनसोल, बै ओनसोलाव माने गेलेनायखौ मोजां मोनग्रा गोबां दङ। खोब माने मोजां मोनो। बेवहाय गासै सोरगिदिं माने गेलेग्रा फोथार, बै फोथारा माने बुंफबजोबदों। खोब बेवहाय गेलेगिरिफोरखौ खोब उत्साह होनानै, खोब मोनसे उत्साह होनायनि गेजेरजों बिथांमोना खेल नायनायाव बाहागो लादों।
गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।